Hello guys, good morning. Today Bodoland FC ni last practice जागोन आरो ना. गाबोनथ' खेला दङ BSF जों. दा बिदिनो प्रेक्टिसाव फैबाय आरो मर्निंआव. प्रेक्टिस टाइमा 8:30निफ्राय जादों. ओरैनो किपारफोरना आलदा जागोन आरो. आइसक्रिम फाननायनिफ्राय एसे प्रम'सन होनानै दा बलाव फैथ'दों आरो. दाख्लै आइसक्रिम फानदोंमोन नामा नोङो? दा बलाव मोनबाय? ओमफ्राय दुरानाव दै फानहैगोन आरो. दे मानसिफ्रा बायगोन ना दा? बायो. बायगोन दाख्लैबो जोबदों दा आइसक्रिम. दाख्लैथ' जोबनाया जोबदों भगबाननि अननायाव. ओमफ्राय गाबोन मा जायो दै फाननाय नागिरदों. जागोन दे. बिजनेसलाय YBYआबो खारबायना. मा खालामबावनो? बल रोगानानै दं होनबा? दे दे. ओरैहाय प्लेयारफ्रा प्रेक्टिस खालामगासिनो. गाबोन जुदि गलखौ बुरजा सोनो हायोबा चान्स दंबावो आरो ना. ओरै किपारफोरनि आलदा जासिगोन. ओमफ्राय ओरैहाय मेन प्लेयारफोर. फार्स्ट 11आव सोर सोरखौ होयो दा सायख'गोन आरो ना. Captain Garis nih. Kes lainnya nih beleng bodong nih. Neng beleng bodong dah. Jangan masih tak boleh. Tapi tim susah dong naik ini. Sengla dong, Yambenda dong, Jo, Mitingga, Momosa, Tansrang, Rajiv, ओमफ्राय हाय ओरै दङ फ्रेंक दिलिराम ओमफ्राय किपारा जोंना दावगादा ओरै माबा दंबावो आरोना बिलसन Slight injury, you get up, no problem. Because we don't need anything, we need sports. You understand that? All those things. Then, what else tomorrow? Tomorrow, you know, when we play night time, means we'll have more energy, run more. I want Joe, I want Momo to attack more. Okay, attack more. Amanda, you see, whether you have to go, whether you stay back. Ini long ball dia setan, kosong Kau kamol support kora duজন আর ইয়তো দুজন kamol tok support kora ball जो डाला मतलब तू support जो डाला support के लिए और बिना support नहीं मिलेगा साइसा की बार गेम जो है देना BSF खेल support नहीं ओकले खेले ऐसे ball striker पाइसे नहीं पैसे ना नहीं ये तो पैसे तो BSF
अरे नहीं नाना कैमरामैन सबै नै दा दाख्लैनिफ्राय थानाय मेन डिफेन्सआ गैया आरोना दाख्लै खननै येलो कार्ड जादोंना बेनि थाखायनो दा बेनि जायगायाव 37 नाम्बार गेलेगोन आरो राजिब दाया मेन डिफेन्सआव गेलेगोन इयो ओमफ्राय नैबे नानानि जायगायावहाय जोंब्ला गेलेगोन दिनै सर्ट टाइमल' होबाय आरो प्रेक्टिसखौ गाबोन खेलानि थाखाय सर्ट टाइम दिनै सालाजोब्बाय नामा बिदिखौ मोनानो दिनारा भिडिअ बिगासिनो नै दिनार इउटुबार फैसा मोनाखै नै दिनारा इउटुबनिफ्राय देरा 98 100 नाव सामोना BJZ, Uma, BJZ. Nani come? Nana padega. Right now, I said clean. I want to play. So now we have to do something. When I feel very positive, I give the pressure. But it's go. Or only to win at least minimum 6 goals. But when you play, I remind you again, don't be a goal. Don't think about the goal. Think about how you're going to score goal. Okay. I told you there that 90 minutes is very, very precious. So you cannot wait.